आफा-आफासो आफा-आफा बयनिसिमबो लोगोफोर दिनै मेरि क्रिसमास बयनिसिमबो हाय लोगोफोर वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय आङो दिनैबो नै सासे खाथियाव दङलाय नालाय बेखौ नाहरबाय थानांगौ जायो ओमफ्राय लोगोफोर होमबा दिनै नोंथांमोनजों जाजा शेयार खालामलांनो हायो नोंथांमोना जाजासे नायलांबाय थाबानो जाबाय दाबो नै आङो दा खयथा जाखो टाइमा 11:30 जाहायाखै आरोना दाबोनो 11 आं 11थायावसो ब्रेकफास्ट खालामखादों ओमफ्राय 11:30 दाबो जाजोबाखै दा दासो नोंथांमोनजों ब्लगखौ जागायजेननाय जाबाय आरोना थ' नायसै बे मानसिया फुजा होनाय समाव फुजाया दिनै आङो माबा मा होनो लादु होनानै फुजा खालामदों नालाय दा बे लादुखौनो मन्दिराव नायबाय थायो आरोना बे ओमफ्राय जाबाय थायो जायै जायै जोबलायबाय लाबोनानै जायै दा बेखौ नायगासिनो बे मन्दिराव थांबाय थायो दा नोंथांमोना बानायलांबाय थादो दिनैनि ब्लगखौबो माबा खालामनाय जायो नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थानोसै आङो दे होमबा नायसै लादु खावग्राया बेनो लादु खावग्राया मा जादों नोङो दे खिथालाय दे खिथालाय दे खिन्थालाय मा जादों नों खिथालाय दे नै गुजुदों दे मादैमोन नों खिथालाय दे मा जादों नों मा जादों खिथा दे गगा मोनदों दागाखो हामा खानायानो लावजोब्बाय नायसाय मारै सिननो मोनबावनांगौ जाखोथाय बेखौ खानाया बिराद गाबो बियो खानाय सिनबा बेखौनो गिगासिनोसो बोरै सिनबावनांगौ होननानै ना गोलोम बोथोरसिम थाहोनोसै नामाथाय खानायखौनो खानानैसो होनांसिगोन दां लावबा दे माबेलाय लादु सिखाव नै लादु खावग्रासो लादु जाग्रा फैथिया गगाया फैथियासो होनदों बियो जोङो मा नायनो नागिरदों नै मामा मोना साजायबाय नै दाउआ खेबगोनलै नै साजायजोब्बाय बोरा मामायालाय मामा नै आफा होनदो दे आफा दे आफा आरफनो नै बेना खन हरलाबायगोनसो दोनसो होननांगौ औ दे नोंनाबाथाय जानला मोनलासो नै बैयावहाय नै खाथियावनो गिर्जा दङना बेखौ नायबावसै दा माबायदि साजायखो नै बिस्रा दाबो नै बेयावबो साजायबाय ओमफ्राय गेटआव दाबो साजायथ'वाखै दायो साजायगोननो नै गिर्जाया नैबे खाथियावनो औ नायसै नै साजायजोब्बाय ओरैबो बेयावबो नायसै जोंहा बै साजायनायखौ मोनायावसो मोजां नुगोन दाहाय मोनायाव नायफैफिनबावनोसै जोङो बेखौहाय बेसेबां मोजां नुदों नै बिराद मोजां साजायबाय औ नै बेखौ मोजां नुगोन नै मोनायावसो बेखौ बिफां बायदि नुलायगोन बेयाव जोंनाय होबायना नै मेरि क्रिसमास नै औ दाहाय मोनायाव नायफैफिनगोन दे जोंहा मिथिबाय दाहाय मोनायाव दिनै जाहैबाय जानाया लाफा दोलो दिनैसो न'नि लाफाखौ फार्स्ट टाइम जाजेनसै लाफा दोलो हाब्रेलायखायो बिदियाव नै दासो 1:30 बारगुलायबाय ओमफ्राय दासो नोंथांमोनजों नुजाफैफिननो हालायबाय आङो बिदिनो सफासो आरोना आंना ब्लग लानायफ्राहाय लोगोफोर माने टाइमखौनो मोनबाय थाया दाबो आङो जाखांबावबायसो जानायनि सिगां थारमाने उन्दुनांदों फिसालाजों थाफाबाय थानांगौ बिदिनो ओमफ्राय उन्दुफाबाय थाबाय 1 घन्टासो उन्दुदोंदां बियो 1 घन्टा बिदिनो थाबाय थाबाय बिसिनायावनो ओमफ्राय नै सिखारनानैहाय आङो ओंखाम जाखांबाय आरोना दा ओंखाम जाखांनानैसो नोंथांमोनजों आरो नुजाफैफिननो हालायबाय आङो लोगोफोर लाफा दोलोजोंहाय बिराद गोथाव जाबाय आरोना दिनैसो न'नि लाफाखौहाय दिनैसो फार्स्ट टाइम दोलो जादों बेखायनो बिराद गोथाव मोनदोंलाय ओमफ्रायहाय ओरैनोथ' नाथुर जुनाय होयोबा थावसिन मोनोमोन आं जानायखाय नाथुर जुनायखौ होआसै आरोना रावबो ओमफ्रायहाय बिसोरथ' ओंख्रियाहाय बेजों लोगोसे लाफा दोलोजों लाब्राबो दंमोन बायदिसिना मिक्स आरोना लाब्रा दङमोन ओमफ्राय बेजों लोगोसे बिस्राहाय ना जादों नालाय ना दङमोन बिसिनि ना ओंख्रि दङमोन आरोना ओमफ्राय जाखांबाय बयबो जाखांजोब्बाय दा ओमफ्राय लोगोफोर नै आंहा मा जागासिनो दाख्लैनिफ्रायनो
सिनस्रि सानाय जागासिनो ओरैबायदि सिनस्रि सागासिनो दाख्लैहाय थारमाने आङो बाजाराव थांदोंमोन नङा होमबा बाजारावथ' ओरैबायदि बुरजा जिनिस थिखोनानै लाबोदों जा गिलिरमोन ओमफ्राय बेखौ थिखोनायानो बोरै जाखो माने सानायानो सानाय जागासिनो आरोना आंनाहाय अखानायनिफ्रायनो सादों बे सानायानो सानाय दासिमबो सागासिनो ओमफ्राय नै दाबो आङो माबाजोंसो आइजोंसो एसे नाजादों मुलि होनानै बलिनि होनानैहाय ओमफ्राय नाजानानै दं आरोना मैया हरावबो नाजाबाय आङो एसे ओमफ्राय बिदिनो दा सोलिगासिनो दं ओमफ्राय एसे साख्रेबबाय थायो आरोना सागाजोबाखै दाबोनो नाजादोंबाबो ओमफ्राय माथो होनबावनो जालांगोन खोमा बिदिजोंनो थिग जालांनो हागौ बांद्राय हथात माने गंनो हाया लासै खालामजोबनांगौ जायो आरोना बेनो ओमफ्राय आंहा नै मोनसे खामानि दं लोगोफोर आङो नोंथांमोनजों मा शेयार खालामनो नागिरदोंमोन मोनसे खामानि दङ नैबे पेइन्टिं बे मोनसे गराय खारनाय मोनसे दाउराइ ना मा होननांगौ दाउ फुराना गासै बिसोरो पेइन्टिंसफोराहाय जा साइडजों दंगासिनो बे पेइन्टिंसफोराहाय बे साइडजोंहाय बेखौ दोननो नाङा गोदोनिफ्रायनो जेलानाखि बायदों बेनिफ्रायनो दोनगासिनो खिन्थु आङो दासो मोनथिदोंबाबो खालामनाय जायाखैमोन खिन्थु दिनै आं खालामथारनो होननानै सानबाय आरोना जोंनि बांद्राय पात्ता गैया आइमोन बाबामोना बिदिखौहाय माजों दोननांगौ जायखिजाया खालि नुबाय दोनलाबायबाय आरोना बिसोरो बिदि गोदोनिफ्रायनो बायनानै दोनखानाय बियो ओमफ्राय जे साइडजों दोनदों बे साइडजों दोननो नांथारा आरोना बे जाहैबाय मोननैबो मा साइडजों दङ नर्थ साइडजों दङ साहा साइडजों दं दाबोनो ओमफ्राय बेखौ बबे साइडजों दोननांगौ दा नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांगोन आङो र' बेखौ आङो दिनै खुलिथारसै आरोना बेखौ खालामथारसै आङो नोंथांमोनजोंबो दा शेयार खालामलांगोन आङो माजों साइडजों दोननांगौ बेबायदि गराय खारनाय दाउसिन दाउलाफोरनि जुदि पेइन्टिंसफोर दङबा जानला मोनला साइडजों दोनलाबायनो नाङा आरोना गासिबो पिक्चारफोरखौनो बास्तबनि मथेबा बास्तु शास्त्रनि बायदिबा आरोना बास्तु शास्त्रनि बायदिब्ला माने जाय मानियो आरोना जाय मानियो बास्तु शास्त्रनि बायदिबा गोबां माखासे नियमफोर थायो बबेखौ बबे साइडजों दोननांगौ बबेखौ बबे साइडजों दोननांगौ दा जोंना बे साइडजों दोननायाहाय माने मोजां नंथारा बेखायनो आङो सोलायनो सानबाय आरोना दिनैहाय सोलायथारगोन आङो बेखौहाय र' बेखौ खालामनानै लाग्रोसै आङो बेयावहाय दोगथाबनांगौ दङ आङो बेयावनो खालामगोन आरोना गाजोल लायनानै दोगथाबफैग्रोसै आङो र' मम' हामा जानो नों मम' जायो थोद हामा दे कालारखौ खिथालाय मा कालार दङ दे ग्रिन ब्लु होनलाय नों मानो मबाइल लादों हामाना सोरनि मबाइला बियो हो नै खालामखानोसै होननानै लाखाबायमोन आङो गाजोल थाजोल लाबोलायखाबाय हाथुरा थाथुरानो जि देबाय ओमफ्राय नै बाबाया गावसो खालामफैबाय आरोना आंखौ गाखोहोआसै सिनस्रि सानाय मानसिया गावहासो देला फैलायबाय नै आं खालामनो होनखानायखौनो आरो खालामफैबावबाय गावसो आं दागाखो होनना बुंदोंमोन आं गाखोनोसै आंनाथ' बांद्राय सानायबो गैया नालाय गावनासो बांसिन सानाया नै मैला जानानै थाजोब्बाय फुगारनांगौ नै सिनस्रि सानाया आहाबो जिरायनो हाया मोजाङै सिया मेमब्रां नै खानाया मालाय हासु जाबावनो मोननांगौ जाखो खानायानो लावजोब्बाय रथ' आं फुगारो दे मारै हासुनो मोनबावनांगौ बेरा खानायखौ गाबोसो खानाय हासुनायावनो सोरजों हासु जायो खानायखौ सोरजों हासु जायो नों खिथालाय ला सोरजों हासु जायो खिथालाय आयौ मा बेलाय बे मा ए बार्ड एव बिरो ओरै खिथाहरलाय भिडिअआव खिथाहर दे एव होनो होननानै ओमफ्राय मा होनो बेखौ खिथादो बेखौ बेना मा नाम मोनाम मा होनो बेखौ मा होनो बार्ड होनदो बार्ड लादो जाबाय लाजिनानै उन्दुनो दाना माबा खालामहैखो मादों बियो मन्दिराव थांनानै जेवारियाबो जोंनायसोमोन लथानि दैखौ माबा खालामहैनो खोमादों बियो लोंदों ना मादोंथाय
लथानि दैखौ माबा खालामनाय खोमादों बियो ओमफ्राय अरखौबो खोमोरखो ना माखो सिथाबबाय बेखौबो ओमफ्राय बेखौबो सिथाबबाय बाबाया खालामनानै गालांबाय आरोना ओमफ्राय बे समावनो फिसाज्लाया मा खालामदों मन्दिराव थांनानै मन्दिरनि दैखौ लोंहैखो ना मा खालामहैखो मिथिला आरोना ओमफ्राय जेवारियाबोथ' जोंबाय थानायमोन बे जेवारि जोंबाय थानायखौ मा खालामखोथाय बियो फाथा गैया आं सिगाङाव माबा सोनानै लाबोनाय बायदि मोनदों आरोना मानसिया दै लोंनानै फैदोंदां बियो मन्दिरनि दैखौहाय ओमफ्राय सोंबाबो खिथाथारासै खिथानो बारा रोंजोबखाया नालाय सोंबाबो खिथाथारासै मिनिबायल' थायो आरोना बियो ओमफ्राय नै बेखौ मा साइडजों दोनखो होननानै बुङोबा पेइन्टिंसखौहाय बेयो फुराना गारहरनोबो अननानैहाय आङो दोनबाय थाबाय आरोना न'आबो ओरैनो फुरानाखा आरो जिनिसाबो बिदिनो फुरानाखा थाथोंसै बिदिनो थाथोंसै मानो जामा जिजाखौलाय गारहरबाय थानो होननानैहाय आङो ओरैनो बेजोंहाय आलना दोनफिनबाय आरोना जेजों दोननांगौ होननानै बुङो थारमाने बिदि गराइनि पेइन्टिंस आरो बिदिनो दाउसिननि पेइन्टिंसफोरखौहाय दाउसिन माने बिदिनो दाउराइफोरनि पेइन्टिंसफोरखौहाय माने जोंहाय खोलाजों दोननांगौ आरोना जोंना साहाजोंसो दोनबाय थानोमोन बिदिखौ बांद्राय मोनथियामोन नालाय दा मोनथिनायाव माथे बास्तब शास्त्रनि बायदिब्ला बेबायदि खोलाजों दोननांगौ होननानै बुङो आरोना थ' बेखिनियानो आरोना लोगोफोर आङो मोनथिनायावहाय बेजों दोननांगौ होननानै बुङो आरो माबाफोरखौहाय बबेजों दोननांगौ नोंथांमोना माबाफोर जुदि मोनथियोबा कमेन्ट सेक्सननि गेजेरजों आंनोबो मोनथिहरबानो जाबाय आलदा आलदा पेइन्टिंसफोरखौहाय बबेजों दोननांगौ नोंथांमोनाबो खिथाहरबानो जाबाय दे आरो फैलायबाय नोङो फैलायबाय लोगोफोर नै बेलासियाव ओंखारबोफिनबाय आङो थारमाने साजायनायखौ नायनो जोंनाथ' खाथियाव आलदा आलदाबो दं नालाय केथलिकनि आलदा ओमफ्रायहाय एनिएल्सनि आलदा आलदा दं बिसिना आलदा आलदा साजायो आरोना माने आलदा आलदा रोखोमै दोनो आरोना बेखौहायनो आङो नोंथांमोनजों शेयार खालामलांनि नैबे जाहैबाय केथलिकफोरना बेबायदि साजायो आरोना माबायावहाय सिथ्लायावहाय दा नायलांदो नोंथांमोनाबो नै जि समायबाय हाबैनोसै नै सिङावहाय हायोबावसै सोर नैबे मादैमोना जाहैबाय बिस्रा एनिएलसिनिनो बिसिनाहाय न'आवहाय बेबायदि दोनो आरोना बावनाय बायदि सिथ्लायावहाय औ हनै बिराद थुयोसोनो हेपि बार्थडेस नंबाय हेपि बार्थडेस नंबाय बेना नै आफानिसो मालाय केक नङाहाय नै लोगोफोर आङो डेक'रेसन नायना फैनानैहाय फिसालानो
ओंख्रिसो फुदुंफैबाय आरोना दहायनि साननिनो ओंख्रिमोन बियो ओमफ्राय बेनो संबाय थायासै बेखौनो एसे दोननानैहाय बेखौ फुदुंसै गुदुं खालामनानै बेखौनो जाहोसै आरोना दिनैनि ब्लगाबो एसेनोसै लोगोफोर आङो बेखिनिखौनो नोंथांमोनजों शेयार खालामलांनाय जाबाय बेनोसै लोगोफोर दिनैनि ब्लगाहाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होनबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं